माखासेया मोजां जाब्ला माखासेया गोरोन्थि, माखासेया मोजां माखासेया गाज्रि बिब्दि जाखायो। नाथाय जों जेसेबां हायो मोजांखौ नाजानांगौ आरो नाजानायनि गेजेरजों मोजां खालामलांनो हागोन। थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि नाजानायाव हेफाजाब खालामगोन दे लोगोफोर। जोबोद गरम दे बोथोरा लोगोफोर। जोंनि गेजेरावथ' दा मा बुंनो आरोना गोबां बेले बेजे जोंनि हारियाव दा जों नुगासिनो राजखान्थिखौ लानानै जादों गोबां जाखागोनखा बेफोरो ना लोगोफोर। जिहेथु गावबागाव जायहा गासैयाबो गांनाय उखैनाय दङ, गावबा गावनि बायदि लुबैनाय दङ, गाव जेरै लुबैदों बेबायदिनो खालामदों। नाथाय गोसोआव ला मोजांखौ जों सायख'नो रोंनांगोन आरोना, अब्लासो जोङो जौगानायखौ मोनगोन आरो जों गावनि मोजांखौ सायख'नानै लादों गावहानो मोजां जागोन इयुनाव। ना मा बुङो लोगोफोर? गाज्रियाथ' गाज्रिखायानोसै आरो राजखान्थिनि बाथ्राखौ मा बुंनो ना, सोरबा इउ पि पि एल खौ मोजां मोननाया बि पि एफ खौ बुंखागोन आरो बि पि एफ खौ मोजां मोननाय मानसिया इउ पि पि एल खौ बुंखागोन। बा बि जे पि खौ मोजां मोननाय मानसिया कंग्रेसखौ बुंखागोन, कंग्रेसखौ मोजां मोननाया बि जे पि खौ बुंखागोनखा ना। थेवबो नाय दङ आरोना, थेवबो जों जेखि हान्जायावनो थाया मानो मोजांखौ लुगैनांगौ आरोना। गावनि हान्जाया गाज्रि मावदोंब्ला एसेबाबो जोङो गावनो फोरमायनानै होनांगौ आरो मोजांखौ मावोब्ला मोजां जागोन नामा बेफोर बाथ्राखौ जोङो सावरायलायनांगौ आरोना दिनैनि समाव। मा बुंनो लोगोफोर, समान बोथोर गुबुन गुबुन सोलायलांबाय थायो, जुगानो गुबुन जालांबाय हा। गायनाय फुनाय आबादफ्रा बोरै लोगोफोर नोंसोरनिया? दैफ्रा अखायाथ' बहुद खम आरोना, गैयानो होनजायो देग्लाय अखा बहुद खम। मा जागोन आबादफ्रा जुदि गायखांनायनि उनावबो अखानि दै मोनाब्लाथ' जोंनि आबादफ्रा बोरै जागोन ना। मोजां जानाय नङा खोमा आबादफ्रा जुदि अखा मोनाब्ला। ना दा गैया आगष्ट सेप्तेम्बर बेसेबां समाव बानासो फैगोन नामा, अभार फैलायगोन नामा अखाया। नांगौ समाव फैयालासे उनाव ओरैनो बाहेरायावसो बांसिन फैगोन नामा लोगोफोर। समासो खिन्थासिगोन आरोना बोरै जागोन। थ' नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हागोन सोरबाफोर गोदान फैदोंब्ला, आरो जायफ्रा गोजाम नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थायो नोंथांमोनबो साबायखर नोंथांमोननि अननायखौ आंनो लोगो होनायनि थाखाय। थ' भिडिअखौ दिनै लाइभ फैदोंमोन दसे समनि थाखाय फार्स्ट टाइम, थ' एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर। बाय, गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन दे, बाय।